आरो बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे पलिउसननि बाथ्रा, हा हुनि मेटार, साखरि बाखरिनि मेटार, जौगानाय डेभेलपमेन्ट लकेल सार्थनि मेटार गासैखौबो लानानै ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट एबसु रायजो राजानि जानानै बिटिआर सरकार, आसाम सरकार, एपिडिसिएल आदानि ग्रुपनि गेजेराव मोनसे ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट मोनसे बुजाबुजि सुक्ति जानांगौ होननानै जोङो दिनै दाबि होदों आरो बिथांमोना बिनि सायाव दिनै एडमिट खालामदों आरो बेखौ रायलायनायनि गेजेरजों खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा गिबियाव जाहैबाय जोंहा रायजो राजाजों रायलायनांगौ, पाब्लिकनि सेन्टिमेन्ट इमसनखौ लानानै जोङो खोनासंनांगौ आरो बिनि थाखाय मोनसे एमिकेबल लामा जोङो दिहुननांगौ। हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। दा बे समाव रायजो राजा नोंथांमोन बिग आपडेट जे जोंहा फुटबलजरा ओनसोलावहाय जे आदानि कम्पानि ग्रुप बे थार्मेल पावार प्रजेक्ट जे बेवहाय गायसननो लानाय थांखिया दा जाफुंनायनि लामायाव फैबाय आरोखि नोंथांमोन। दा रायजो राजाफ्राबो सावरायबाय, दा रायजो राजाफ्राबो पजिटिभ खोथा होबाय। दा रायजो राजाफोरजों मोजां मथन सावरायनानै दा गामिनि बयबो गावबुरा गामिनि सुबुंफोर रायजो राजाफोर जथुमै सावरायनानै जे रायजो राजाफ्रा पजिटिभलि खोथा शेयार खालामदों। दा रायजो राजाफोरनि जेंनायानो जाहैबाय रायजो राजाफ्रा मानि थाखाय सोमावसारदों, मानि थाखाय प्रटेस्ट खालामदों। जे रायजो राजाफोरनि जेंनाया बेनो जे नांगौ इन्डास्ट्रिखौबो नांगौ, कम्पानिखौबो नांगौ, डेभेलपमेन्टआ बोरै फैनो। दा बे जोंनि एरियायाव जे कम्पानि गायसननो लाबाय, दा बिथांमोननि हा, बिथांमोननि बारि बागान गासिखौबो बेवहाय लाफानाय जादों आरो बिथांमोना बेवहाय जब मोनगोन ना मोना, साख्रि बाख्रि मोनगोन ना मोना। दा बिथांमोना ओरैबायदि सानदों जे साख्रि बाख्रियाथ' गोजाननि खोथा, दा बिथांमोना गावसिनि थाग्रा जायगाखौनो गारना खारनांगोन नामा, इभिकसन खालामगोन नामा। रायजो राजाफोरनाव मोनसे गिखांनाय फैदों। दा रायजो राजाफोरजों बिनिखायनो मोजाङै मोजां सावरायनांगौमोन आरोखि सिगां समावनो। दा रायजो राजाफ्रा नङाबा बेफोरबायदि जेंना खालामनाय नङामोन। दा रायजो राजाफोरजों जे जबफोरनि एग्रिमेन्ट गासिबो सुबिदाखौ रायजो राजाया मोनो, जोंनि बिटिआर ओनसोलनि बर' रायजो राजायानो मोनजोबो। आरोबाव रायजो राजाफोरनि जेंनाया बेनो जे बेवहाय जे आदानि ग्रुप कम्पानि थार्मेल पावार प्रजेक्टखौ जे गायसनथारोब्ला दा बेवहाय रायजो जानायाव जेबो खहा जाया। वाटार पलिउसन, एयार पलिउसन नोङो गासिबो जों बेवहाय बेखौहाय सांग्राङै नोजोर होनांगौ। जिउ खांनाय बेवहाय सुबुं अनजिमा जिउ खांनायाव गोबां खैफोद गोग्लैनो हागौ, हेल्थ इसु। दा बेफोरखौहाय कन्ट्रलाव दोननो हानांगोन कम्पानिया, इन्डास्ट्रिया। आरो रायजो राजाफोरखौ जे डाउट खालामनानै रायजो राजाफोरनि गामि बायदिसिना जे मेपआव सरजाबफाजोबनानै रायजो राजाफोरखौ मोनसे गिखांनाय सोमजिखांहोदों। सैथो बाथ्राखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिलांगोन आरो थासारिया दा मा रोखोमै जानानै दं आरो जे बे परबतजरा ओनसोलावनो आदानि ग्रुप कम्पानिया गायसनजानो थांगासिनो दं। मैयासो allबर इउनियन एबसुआहाय मोनसे नटिस बे बिटिआर सरकारनिसिम लाइजाम हरदोंमोन। दा बिनि बेलायाव जे दिनै बिथांमोना बे परबतजरा हालामाव जे थार्मेल पावार प्रजेक्ट बिनि सायाव जे हा हगारनाय, दा रायजो राजाफोरनि जेंना इसु, जबनि इसु, एयार पलिउसन, वाटार पलिउसन, दा हेल्थ इसु बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै दा बिथांमोना बिटिसि सेक्रेटारियेटआवहाय जे सावरायनाय जायो, बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो एपिडिसिएल जे मोनथामजों दा दिपेन बर' बिथाङा मोनसे पजिटिभलि खोथा शेयार खालामदों जे ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट दा बिथांमोना खालामगोन बुंदों। दा ट्राइपार्टाइट एग्रिमेन्टआनो जाहैबाय जे बियो मोनसे सेपारेट मोनथाम ग्रुपजों जे बेखौ एग्रिमेन्ट खालामनाय जायो, कम्पानि इन्डास्ट्रियाव बेखौ बाहायनाय जायो। दा बियो मोनसे लिगेल एग्रिमेन्ट आरोखि। दा बेखौ खालामगोन होननानै दा दिपेन बर' बिथाङाहाय दा फोरमायदों। दा बेवहाय गोबां जोंहा जब जेरै थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड, टेकनिकेल, नन टेकनिकेल, लेबार, दा बेवहाय जोंनि लकेल एरिया बिटिआर एरियानि परबतजरा बासबारि एरियानि गासिबो बेवहाय जोंनि बिटिआर एरियानो जे मोनजोबनांगौ। दा बे इस्युखौ लानानै जे बिथांमोनहा सावरायो। आरो मोनसे जेंनायानो जाहैबाय जोंहा जे बेवहाय पावार प्लेन्टखौ गायसनोब्ला, पावार प्रजेक्टखौ गायसनोब्ला गोबां जोंनि आबहावाया गुबुंले जायो, जेरै एयार पलिउसन, वाटार पलिउसन। दा जोंनि हेल्थ इसु गोबां जोंनि जेंनाफ्रा गोबां जोंहा बेवहाय जोंनि थांनानै थानाय सुबुं अनजिमा थांनानै थानाय रायजो जानायाव एसेब्लाबो गोहोम खोख्लैगोन। दा बिनि बादैबो बिथांमोना सावरायदों पजिटिभलि खोथा। दा परबतजरा ओनसोलाव गोबां बिफां लाइफांजों बुंफबनाय ग्रिन एरिया, मिथिंगाजों समायना बुंफबनाय। दा बे बिफां लाइफांखौ दानफायजोबनानै बे आदानि ग्रुप कम्पानिखौ गायसननाय जागोन।
दा बिनि बेलायाव 33% ग्रीन जन दा बिथांमोना लाखिगोन होनदों आदानि कम्पानि बेनिफ्राय APDCL बिथांमोना सावरायबाय इन्डास्ट्रि कम्पानिखौ जोंनो नांगौ डेभेलपमेन्टनि थाखाय नांगौ नाङा नङा दा बेखौ जाहा थाहा जानला मोनला गोदाव सोराव रायजो राजाफोरजों मोनसे सावरायालासिनो गोजोन सान्थि सावरायालासिनो बेफोरबायदि जे जर जुलुमै खालामनो लानाय जे बेफोरसो गोरोन्थि दा ब्रैथि खेबनि सावरायबाय बिथांमोना मेपखौबो ब्रैथि खेबनि दा रिमेप बानायफिनबाय दा प्रमद बर' बिथाङाबो माखासे खोथा शेयार खालामदों दा नोंथांमोना बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ खोनासंनानै आरो दिपिन बर' बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंनानै नोंथांमोना मा सानो जोंहा इन्डास्ट्रि कम्पानिखौ नांगौ नाङा नङा नाथाय बेखौहाय मोजाङै गायसननांगौ बेवहाय जोंहा बर'फ्रा प्रफिट जानांगौ मुलाम्फा जानांगौ साख्रि मोननांगौ आरो बेवहाय थानाय सुबुं अनजिमाफ्रा जाहाथे जेबो जिउ खांनायाव जेबो खहा जाया दा बेफोरखौ लानानै जे मोजाङै मोजां सावरायनाया जादोंब्ला रायजो राजाफ्रा गनायगोन दा रायजो राजाफ्रा गनायनायनि लामायाव फैबाय दा नोंथांमोना प्रमद बर' बिथां आरो दिपिन बर' बिथाङा दा रायजो राजाफोरनि सिगाङाव दा मा खोथा शेयार खालामफिनदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोदो APDCL আৰু আমাৰ গভৰ্ণমেণ্টৰ যিখিনি বিষয়া আছে আমি একেলগে আলোচনা কৰিছোঁ আৰু কিছুমান জাতীয় সংগঠনৰ নেতৃবৃন্দ ইয়াত উপস্থিত হৈছিলে মূলতে যিটো পৰ্বতজৰাৰ যিটো প্ৰকল্পক লৈ পেলাই যিটো পৰিৱেশ হৈ আছে ইয়াৰ ওপৰতে আলোচনা হৈছে আৰু আজি পুনৰ আমি যিখিনি মিটিং হ'ল ইয়াত দেখাইছোঁ যে এই যে প্ৰকল্প ইয়াত যিখিনি কথা আমি বিভিন্ন মিডিয়াৰ জৰিয়তে বিভিন্নজনে কোৱা আমি দেখিবলৈ পাইছোঁ কি আমাৰ মাটিবিলাক লৈ যাব বা কিবা কৰিব যে আজি পুনৰ আমি এইটো ডিছকাছ কৰিছোঁ যে ইয়াত সাৰ্কেল অফিচৰ পৰা প্ৰেজেণ্টেশ্যন ৰখা হৈছে যে কোনো এজন ব্যক্তিৰ 1 বিঘাও মাটি এইটো বস্তিৰ মাটিয়ে হওক বা খেতিৰ মাটিয়ে হওক যাৰ নামত আছিলে এই মাটিবিলাক কোনো কাৰণতে এনক্ৰ'চ কৰা নহ'ব বা এভেকশ্যন কৰা নহ'ব বা এই মাটিবিলাক লোৱা নহ'ব এই কথাটো ইনচিয়ৰ কৰা হৈছে আৰু এই যিটো প্ৰকল্প হ'বলৈ গৈ আছে তাত সব ফালৰ পৰা মানে বায়োডাইভাৰ্চিটি ফালৰ পৰা পলিউশ্যন ফালৰ পৰা এই ইণ্ডাষ্ট্ৰিৰ পজিটিভ আৰু নেগেটিভ যিবিলাক বাই প্ৰডাক্টবিলাক হ'ব ইয়াৰ ইম্পেক্ট আৰু এফেক্টৰ পৰা সব কথা ডিছকাছ কৰা হৈছে গতিকে আজিৰ সময়ত সবে অনুভৱ কৰিছে যে আমি দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম কৰিছোঁ ইয়াৰ উদ্দেশ্য আছিলে সংঘৰ্ষ আৰু নিৰ্মাণ আমি এটা সময়ত সংঘৰ্ষ কৰিলোঁ নিজৰ ৰক্ষা কৰাৰ কাৰণে আমাৰ মাটি বাৰীৰ পৰা আদি কৰি সব সংৰক্ষণ কৰাৰ কাৰণে আজি আমাক সবকো প্ৰয়োজন হৈছে নিৰ্মাণ আৰু নিৰ্মাণ হ'ব লাগিলে অৰ্থনৈতিকভাৱে আগুৱাই যাব লাগিব আৰু বডোলেণ্ডত আমি দেখিছোঁ যে আমাৰ জন্মৰ পৰা এতিয়ালৈকে তেনেকুৱা কোনো ডাঙৰ এটা ইণ্ডাষ্ট্ৰি অহা আমি দেখিবলৈ পোৱা নাই প্ৰথমবাৰৰ কাৰণে 18 to 20,000 কৰোৰৰ এটা ইণ্ডাষ্ট্ৰি আমাৰ অঞ্চলত আহিছে য'ত 8,000 পৰা 10,000 পাৰ্মানেণ্ট এমপ্লয়মেণ্ট আমাৰ অঞ্চলৰ পৰা পাব এই ক্ষেত্ৰটো চাই অনাগত সময়ত আমাৰ যুৱ যুৱতীসকল যিসকলে আজি ডিগ্ৰী লৈ আছে বিভিন্ন টেকনিকেল কোৰ্ছবিলাক লৈ আছে সেইসকলৰ এমপ্লয়মেণ্ট আৰু জব বা তেখেতসকলৰ অনাগত দিনত সংস্থাপনক লৈ পেলাই আমি চিন্তা চৰ্চা কৰা হৈছে আৰু সেইকাৰণে আমি ইণ্ডাষ্ট্ৰিটো হোৱাটো বিচাৰিছোঁ কিন্তু নট এট দি কষ্ট অফ কাৰো যাহাতে 1 বিঘাও মাটি বা কোনো গাঁৱৰ ক্ষতি হোৱাকৈ বা কোনো সমাজৰ ক্ষতি হোৱাকৈ এই প্ৰকল্পটো বনোৱাটো আমি কোনোৱে বিচৰা নাই তো সেইকাৰণে আজি আমি কনভিন্স যে ইয়াত কোনো কাৰো ক্ষতি নহয় এইকাৰণে আমি ৰাইজক আহ্বান কৰিছোঁ যে আলোচনা কৰিব লাগে আলোচনা কৰাত সব সমাধানৰ ৰাস্তা আছে আমি জাতীয় সংগঠনবোৰক অনুৰোধ কৰিছোঁ সবকে অনুৰোধ কৰিছোঁ যে আমি তেনেকুৱা ধৰণৰ কোনো এটা ভাইলেন্স বা কিবা এটা তেনেকুৱা পৰিৱেশ আমি বিচৰা নাই বা প্ৰশাসন ব্যৱহাৰ কৰি কিবা এটা প্ৰকল্প বহা ইটোও বিচৰা নাই বডোলেণ্ডত আজি এটা স্থায়ী শান্তি আহি গ'ল এনেকুৱা এটা পৰিৱেশত আজি আমি পুনৰ কোনোবা এটা মানুহে কিবা দুখ পাওক কষ্ট পাওক সেইটো আমি বিচৰা নাই তো সেইকাৰণে এই প্ৰকল্পৰ নামত মই পুনৰ আমি BTC অথৰিটি হৈ পেলাই এনচিয়ৰ কৰিছোঁ ইয়াত কোনো এটা ব্যক্তি কোনো এটা গাঁৱৰ কোনো এজন প্ৰাইভেট প্ৰপাৰ্টিটো ইয়াত লোৱা নহ'ব বা তেখেতসকলৰ সা সম্পত্তিটো এনক্ৰ'চ কৰি পেলাই এই ইণ্ডাষ্ট্ৰিটো কৰা নহ'ব এই কথাটো আজি আলোচনা কৰা হৈছে আৰু সেইকাৰণে গাঁৱত যিবিলাক কমিটি বনাইছে প্ৰটেকশ্যন কমিটি হওক বা যি কমিটিয়ে হওক তেখেতসকলৰ নেতৃবৃন্দৰ লগত যেতিয়াই বিচাৰে চৰকাৰে কথা পাতিবলৈ সাজু আছোঁ আৰু তেখেতসকলক আমাৰ এডমিনিষ্ট্ৰেশ্যনেও বিচাৰি আছে যোৱাকালিও খবৰ দিয়া হৈছে আলোচনা কৰিব লাগে গতিকে তেখেতসকলে যেতিয়াই আলোচনা কৰিব বিচাৰে আমি আলোচনা কৰিবলৈ সাজু আছোঁ মই তেখেতসকলক আহ্বান কৰিছোঁ আৰু এই ইণ্ডাষ্ট্ৰিটো সকলো বিচাৰিছে আজি ইয়াত দেখিছে চবে যিমান দল সংগঠন আছে যিমান কি আছে চবে বিচাৰিছে ইণ্ডাষ্ট্ৰি হোৱাটো কিন্তু চবে কাৰোবাৰ সন্দেহ আছে যিয়ে নাজানে যে ইয়াত কাৰোবাৰ মাটি যাব নেকি
কিবা ট্ৰাইবেল এৰিয়া কিবা ক্ষতি হ'ব নেকি যোনে নাজানে এই কথাখিনি কৈ আছে যোনে জানে এইটো এই পজিটিভ কথাই কৈ আছে फरायसा आफाद आरो बिटिआर सरकार बिनि उनाव आदानि ग्रुप बिथांमोननि अफिसियेल्स APDCL लोगोसेनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनार सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस पर्बतजरानि सिभिल SDO सार्कल अफिसार आरो पर्बतजरा बासबारिनि जोंनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि जायफोर सेनियर्सफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद जोंनि क'क्राझार जिल्ला जोङो जथायै दिनै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि मासि लानायजों दुलाराय बर' फरायसा आफादा बासबारियाव माने गायसननो गोनां थार्मेल पावार प्लान्टखौ लानानै थांनाय 10-15 दिनाव जिखिनि थासारि जिखिनि जेंना नुजादों बे थासारि आरो जेंनानि सायाव गोथौ आरो गुवारै जों सावरायो आरो बे सावरायनो थाखाय जोंनिफ्राय अफिसियेल लेटार हरनाय जादोंमोन जे गिबियाव जोंखौ बुजायनांगौ जोंनो खिन्थानांगौ जोंनो मिथिहोनांगौ आरो बे लेटार हरनाय बायदियै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासै बे थार्मेल पावार प्लान्ट गायसननायनि जिखिनि एजेन्सिसफोर दङ बिथांमोनखौ हांख्रायनानै जथायै दिनै मोनसे जोबोद ओंथिगोनां गोथौ आरो गुवारै मोनसे सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा पर्बतजरा बासबारिनि बा दुखि सुखि जरा पाग्लि जरा पार्ट 2 आरो जेसेबां बे रायजो राजाफोर दङ बिथांमोननि सार्थखौ बिथांमोननि जि मोनसे ग्रिभेन्सेस बिथांमोननि सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ गिबियाव लाखिनानै प्राधान्यआव प्रायरिटियाव लाखिनानै जोंनि जिखिनि दाबिफोर दङ जोंनि जिखिनि कनसार्नफोर दङमोन जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङमोन बेखौ जोङो दिनै हाउसाव बे सावरायनायाव जोङो लाखिदों एस्टाब्लिश खालामदों आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्ट्रंलि जोङो APDCL आरो आदानि ग्रुप आरो बिटिआर सरकारनिसिम जोङो स्पष्टयै बुंदों जे बे पावार प्लान्टखौ गायसननो थांनायाव जिखिनि गिबि मेप बानायनाय जादोंमोन आरो दा फोर्थ माने ब्रैथि मेप बानायनाय जादों गिबि मेपआव जोङो नायदों जे नंगौ बै समाव रायजो राजानि माखासे जि ओनसोलफोर दङमोन गामिफोर दङमोन बियो सेटेलाइट मेपआव सरजाब जादोंमोन सेटेलाइट मेप नाथाय रायजो राजानि जि दाबि दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों दाबि लाखिदों जे रायजो राजानि क्षय क्षति जानाय रायजो राजानि माने खहा जानाय कुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गनायनाय नङा आरो बे खोथाखौ लानानै खेबनै खेबथाम आरो खेबब्रै दिनै फोर्थ जि मडिफाइड मोनसे मेप जोंनि जि दाबि जोंनि मिथिनाय हास्थायनायाव सरकारनिफ्राय सार्कल अफिसारा जेखौ देखायबाय बेयाव गंसेबो नखर गंसेबो गामि गंसेबो खेथि बारि बागान बा लामा स्कुल इन्स्टिटिउसन बेबायदि जेबो गैया गामिनिफ्राय खेथि फोथारनिफ्राय 200-300-100 मिटार गोजानाव दिनैनि जि गोदान मेप बे मेपखौ बिथांमोना तयार खालामदों आरो बिथांमोना बुंदों जे 33% ग्रीन जन जेरै बेयाव साल बागान दङ दंफां लाइफां दङ बे ग्रीन जनखौ बिथांमोना प्रिजार्भ खालामनानै भारत सरकारनि नियम बायदियै बिथांमोना बेखौ लाखिगोन होननानै बुंदों दा जोंनि गिबि कनसार्नआ बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा कुनु कारनाव रायजोनि खहा जानाय बारि बागान न' बां खेथि बा जि दङ बेयाव बे सम्पतिफ्रा कुनु कारनाव बे थार्मेल पावार प्लान्टनि सिङाव जाहाथे कुनु कारनाव फैया कुनु सासे मानसिखौ एभिक्सन खालामनाय बिनिफ्राय खारनो गोनां जानाय आरो बिथांमोननि सायाव बायदिसिना थासारि जानायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैया जोंनि सार्थआ बासबारि ओनसोलनि रायज पर्बतजरा बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि सेफ्टि सिकिउरिटि बिथांमोननि भबिष्यतनि थाखाय नैथि खोथाया जाहैबाय जे रायजो राजानि सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ सरकारजों लोगोसे APDCL आदानि ग्रुपआ खोनासंनांगौ कुनु कारनाव पुलिस फोर्स बाहायनानै एडमिनिस्ट्रेसन बाहायनानै जाहाथे जर जुलुम खालामनाय जाया बेबायदि भाइलेन्स माने लाइक सिटुएसन जाहाथे बेयाव सृष्टि जाया बेखौ जोङो सरकारखौ खावलायदों प्रशासनखौ खावलायदों आरो दाख्लैबावै जि थासारि जालांबाय बे थासारिखौ जोङो गोथौयै दुखु फोरमायदों आरो जि थासारि जादों बेयाव जों रेस्ट्रेन जानानै जोङो एमिकेबल मोनसे सलुसननि थाखाय बयबो सिन्था खालामनांगोन हाबा मावनांगोन थामथि खोथाया जाहैबाय जे रायजो राजानि जि माने गोसोआव जि साननाय गिनाय जे बेयाव एयार पलिउसन जागोन नामा वाटार पलिउसन जागोन नामा लेन्ड पलिउसन जागोन नामा आरो एनभायरमेन्टेल इसुस जागोन नामा बे खोथाफोरा दिनै रायजो राजानि साफ्रोमबोनि गोसोआव न'खर न'खर सावरायजानाय मोनसे मेटार दा जों नुदों जे IOCL बङाइगाव दङ
सालाकाटि एनटिपिसि बेयाव थार्मेल पावार प्लान्ट सरकारनि मोनसे अनुस्थान दङ बिथांमोननियाव जिखिनि दा कार्बन डाइ अक्साइड बिथांमोननियाव जिखिनि वाटार माने नोङो माने वास्ट मेनेजमेन्ट बिथांमोननियाव जि एस बा फ्लाइ गयो बे थासारिखौबो जोङो नोजोर बोनानै दिनैनि हाउसाव जों प्रेजेन्ट खालामदों जे जाहाथे बेबायदि जि परिबेस बे परिबेसाव कुनु कारनाव रायजो राजानि कुनु हेल्थ इस्यु एनभायरनमेन्ट इस्यु वाटार पल्युसन एयार पल्युसना जाहाथे जाया आरो सालाकाटियाव दासिम जिखिनि सोलिनानै दङ बर' रायजो राजा गुबुन गुबुन हारि माहारि बेयाव दङ बेयाव मेक्सिमाम लेभेलनि पल्युसनखौ जों दासिम नुवाखै आरो जेलानो बेबायदि परिबेस सृष्टि जादों रायजो राजाया अथरिटिखौ नारसिनदों आरो बिथांमोना बेखौ दिनै मेनटेन खालामनानै दङ आदानि आरो APDCL ग्रुपनिफ्राय जोंनो बिथांमोना फोरमायदों बिखौ आरोबाव एनसियर जानांगोन बिनि सायाव टेकनिकेल आरो एक्सपार्टजों जों रायलायबावगोन जे मडार्न टेक्न'लजिजों बिथांमोना एयार पल्युसनखौ मेक्सिमाम खमायनो थाखाय वाटार पल्युसनखौ मेक्सिमाम खमायनो थाखाय आरो जे दै सर्स जेनिफ्राय लागोन बे दैनि सर्सखौ रिसाइकेल खालामनानै दैनि सर्सआ जाहाथे मालाबाबो खमायलाङा बिनि थाखाय गासै बेबस्थाखौ बिथांमोना खालामगोन 33% ग्रिन जन बिथांमोना बेयाव मेनटेन खालामगोन बे खोथाफोरखौ दिनै बिथांमोना जोंनो फोरमायदों जोंनो मिथिहोदों दा बेखायनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माखासे बिथिंखौ एमफासिस खालामदों जे रायजो राजानि खति जानायखौ जों मालाबाबो लुबैया न' बां खति जानाय बारि बागान खति जानायखौ जों लुबैया पल्युसनखौ लानानै जिर' पल्युसन लेभेलाव माबायदि मेनटेन खालामनानै इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनो हायो बे खोथाखौ साननांगौ बे खोथाखौ जों दाबि दैखांदों आरो लोगोसे रायजो राजानि सेन्टिमेन्ट आबेग आरो जि सिन्ता बेखौ जेब्लाबो अनार होनांगौ रेसपन्ड होनांगौ जों हा होगोन बिनि बिनिमयाव जों मा मोनगोन रायजो राजाया बे हाखौ दखल खालामनानै दोनदोंमोन बे सरकारि हा दा बिनि बिनिमयाव रायजो राजानि बा जोंनि इयुन भबिष्यतनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड टेकनिकेल नन टेकनिकेल रिक्रुटमेन्टनि बेबस्थाया लकेल पलिसि बासबारि पर्बतजरा बिटिआर रायजो राजानि थाखाय जानांगोन जोङो बेखौ दाबि लाखिदों बेयाव कन्ट्रेक्चुएल एंगेजमेन्ट लेबारनिफ्राय लानानै जिखिनि बेयाव इमप्लयमेन्ट जेनेरेसन जागोन बे लकेलनि सार्थआव जानांगोन पलिसिखौ चेन्ज खालामनानैबाबो खालामनांगोन बे खोथाखौ जोङो दिनै जोंनि दाबि हिसाबै जों लाखिदों लोगोसेनो CSR जोंनि बासबारि पर्बतजरा क'क्राझार चिरां बे जिल्लायाव CSR हिसाबै कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव इनफ्रास्ट्राक्चार लामा स्कुल कलेज बानायनायनि बिथिङाव लाइभलिहुड जिउ खुंनायनि बिथिङाव आरो बै खाथि खाला ओनसोलनि मानसिनो जाहाथे बेयाव कम्पेनसेसन खालामनो हायो बिथांमोननि थाखाय माखासे राहा लामा दिहुननो हायो बेखिनि खोथाखौ जोङो दिनै दाबि हिसाबै लाखिदों आरो बिथांमोना लकेल सार्थखौ नोजोर बोनानै खामानि मावगोन लकेल इन्ट्रेस्टआव खामानि मावगोन होननानै जोंनो खोथा होदों दा बेखिनि खोथाया दिनै रायलायनाय जाबाय दिनै रायलायनाया बे फाइनाल नङा जों दिनै गिबि खेबनि थाखाय अफिसियेलि बिथांमोननिफ्राय खोथाखौ मिथिबाय जों खोनासंबाय जोंनि दाबिखौ जों लाखिबाय बिनि उनाव जोङो रायजो राजाजों रायलायगोन पर्बतजरा बासबारि फाग्लिजरा दुखिसुखिजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनजों जों सावरायगोन आरो बिथांमोननि जि गुबै ग्रिभेन्सेसफोर दङ कनसार्नफोर दङ जों खोनासंगोन आरो रायजो राजानि सार्थआनो जोंनि प्रायरिटि रायजो राजाया जिखौ सानदों गिदों बे इस्युखौ जोङो लानानै बिटिआर सरकार आसाम सरकार बा जि लेभेलसिम थांनांगौ आदानि ग्रुप APDCLसिम जोङो थांगोन आरो रायजो राजानि सार्थखौ प्राधान्य होनानै जों खामानि मावगोन बेखायनो जों रायजो राजाजों रायलायगोन दिनै जों जि खोथाखौ मिथिबाय रायजो राजानो जों बेखिनिखौ फोरमायगोन बिथांमोना गावसोरनि खोथाखौ बुंगोन आरो फैबाय थानाय समाव जयेन्ट मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों एमिकेबल सलुसन बिनि समाधाना मा जोंनो इन्डास्ट्रि नांगौ इन्डास्ट्रिखौ जों वेलकाम खालायो खिन्थु जदे मदे इन्डास्ट्रि गायसननायखौबो जों लुबैया खिन्थु इन्डास्ट्रि गैयाब्ला जोंनि फिउचारा मा जागोन बेखौबो जों नायनांगोन आरो बे इन्डास्ट्रिनिफ्राय जोंहा मा बेनिफिट जागोन इन्डास्ट्रि गायसनना जोंहा बेनिफिट जायाब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा स्टेन्ड होगोन एबसुआ बिनि थाखाय जोङो आवाज दैखांगोन आन्दलन खालामनांगौ खालामगोन जोङो गासैबो खोथाखौ नोजोर बोनानै जों हाबा मावगासिनो दङ दा बेखायनो रायजो राजाया धैर्य हमनांगोन आरो जोङो सिस्टेमेटिक प्रसेसनि गेजेरजों जोङो जि थासारि जि जादों बे थासारिखौ जोङो मोनसे समाधाननि लामाजों लांनांगोन आरो बेयाव रायजो राजानि सार्थखौ जोङो प्रायरिटियाव दोननानै खामानि मावनांगोन आरो बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे पल्युसननि बाथ्रा हा हुनि मेटार साख्रि बाख्रिनि मेटार जौगानाय डेभेलपमेन्ट लकेल सार्थनि मेटार गासैखौबो लानानै ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट एबसु रायजो राजानि जानानै
बिटिआर सरकार आसाम सरकार APDCL आदानि ग्रुपनि गेजेराव मोनसे ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट मोनसे बुजाबुजि सुक्ति जानांगौ होननानै जोङो दिनै दाबि होदों आरो बिथांमोना बिनि सायाव दिनै एडमिट खालामदों आरो बेखौ रायलायनायनि गेजेरजों खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों दा गिबियाव जाहैबाय जोंहा रायजो राजाजों रायलायनांगौ पाब्लिकनि सेन्टिमेन्ट इमसनखौ लानानै जोङो खोनासंनांगौ आरो बिनि थाखाय मोनसे एमिकेबल लामा जोङो दिहुननांगौ गोजोन्थों